हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बेन बड' ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरलायबाय दिनैनि फिन गोदान मोनसे भिडिअआव ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय दं आंजों नै निन्जा बाइक लोगोआव ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा रोखोम जायो मा रोखोम जाया भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो इन्टारेस्टेड लानानै नायलां अब्लानो नायबाय थादावबानो नोंथांमोनहा बयबो इन्टारेस्ट जालांखायो आरो थारमाने इन्टारेस्ट मोनलांखागोन मानो होनोब्ला नों सोरबा नायनो सुखुयै सिख्लाखौबाबो नायलांबाय थाबा साइज नुलांखायो आरो समायना नुलांखायो बेबायदिनो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ सानफा एफा नायलांबाय थाबा एसेबाबो इन्टारेस्ट मोनलांखागोन ना मा होनो नोंथांमोनाथ' आंनि गुदि खिथा मोनथिथ'वाखै थारमाने नायलांबाय थागासिनो नुलांजोबगोन अब्ला भिडिअखौ जागायनोसै लेट्स गो दायो आङो सिबगासिनो लोगोफोर नैबे जाहैबाय बेयाव मन्दिर दं आरो मोनसे दा आङो जिफोर होगासिनो गाइस नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे फुल इन्टारेस्टेड लानानै नायलां नैबे लामाया टाइल्सनि खुथ्रु खाथ्रा बिराद बास्ल'यो ओमफ्राय दा आं थांगासिनो गस्ला गोजा गानलायलायनानै मोनानो फबलायलायनानै ओमफ्राय गस्ला गोजाजों आंखौ माबायदि नुयो खिथाहरदो माबा बारि खनायाव थानाय बानलु गोमोन बादि नुयो नामाब्रा आंखौलाय माने आं मानसिया एसे रानहैलाजोबनानै दं बेनिखायनो गस्ला गोजाजों बानलु गोमोनजों बारि खनायाव रज'नानै थानाय बादि नुयो खोमा ओमफ्राय ओरैहाय थांबाय थागोन आरो आं नायलांबाय था गाइस भिडिअखौ इन्टारेस्ट लानानै हारसिंसो रावबो गैया बिन्दास सान मानि खारेन्ट जों निफ्राय नै औसोम भिउफ्रा लोगोफोर फुरा मैया अखा हासिलाजोबनानै दिनै बिराद मोजां वेदारफ्रा नै बिराद बरिया जानानै दं आरो ओमफ्राय गाइस बुंखाबाय आङो आंनि मबाइलाथ' जिफोर जोबनानै दंमोन गोलैनानै बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ एसे लेट लाबोगासिनो दासो बानायदों बेबो थिग जाबावाखै बानायनाया एसे माथाखौ लाबाय जानानै दं ओमफ्राय ओरैहाय मोनफैलायबाय आरो नै मोनसे ब्रिज समायना रमायना असम नायनो हागोन नै भिउफ्रा असमानो जायगाया फुरा थामाम आरो ओमफ्राय माने बेयो मोनसे ओरै दै दं नै गाइस बेजों ओमफ्राय नैबे गामिया मोनसे दिप बायदिसो आरो ओरैबो दैनि गेजेराव ओरैहाय नै फिल्ड दं बरिया नैबे जाहैबाय मोनसे बर' गामि आरो गाइस दा बे गामि गेजेर गेजेर थांगासिनो ओमफ्राय बे गामि बारबानो सेरमांगा दैसाखौ मोनबाय आरो नायलांबाय था असम भिउआ नाय वाव नै फिसा जोबथा फैबायलै अब्रड वाव मा जायगा मोनखोलै वाव गिलु बालुलै वाव नै दैथुन थारदों बे अखानाया मा जायगा मोनखो बे गोरान फुरा लामाफ्रा नायदो गाइस अब्रड आंना निन्जा बाइकआ बिदियाव बारा सोलिया थेवबो जायो जिफोरनिबो मानिनायाव गैया जिफोर होजोब वाव असम गाइस बिफां फिलाजोब जेरैबो पिकनिक स्पट जायो बाव बिराद मोजां जायगा औ नो मा जायगा मोनखो नायनो हागोन आरो मा जायगा मोनफैलायखो फाइनालि गाइस नैबेनो जाहैबाय सेरमांगा दैसा नायनो हागोन ओरै मेचिनजों माबा बोखांगासिनो आरो बाला अन्थाइ ओरैबो ओमफ्राय नै बारनो हानायालाय माने गाइस नैबे जायगायानो सेरमांगा बालाबारि बे जायगायावनो गोबां बाला अन्थाइ बायदिसिना बोखांनानै लाङो आरो गोबां मानसिफ्रा कुवारि दं आरो बाव फानहरो ओरैनोथ' मोनलाङा नालाय मोनसे टेन्डार हिसाब जाहैबाय नालाय बेबो नायनो हागोन आरो बेनोमोन आरो सेरमांगा कुवारिया ओमफ्राय गाइस ओरैहाय दंबावो मोनसे दै बेखौ बारनांसिगौलाय दाथ' गाइस दैमा दैसा बालाबारि गासिखौबो बारखावबोजोब्बाय आङो ओमफ्राय दायो थांगासिनोलाय नै बेजोंनो ओरै सेबलांसै न' फारसे माने आं अफाय थांगोन बेखौ खिथाबोनाय जायाखैमोन जास्ट भिडिअखौ जानला मोनला बानायलाबोदों ओमफ्राय आं गाइस दायो
आबैमोननावसो थांगोन आरो आं न'आव दंहैयोमोन नालाय बेनिखायनो आं दिनै आबैमोननाव थांसैलाय आरो ना मा होनो आयौ मा जायगा मोनखोलै बुहुद ओंखारग्रा जायगासो नामा जेरैबो हाग्रा हाग्रा वाव वाव मानि लोगोफोर नैबेनो जाहैबाय आंनि आबैमोननि गामि मोनबाय आरो नैबे हाग्रा बारियानो आंनि माखासे भिडिअ नुखायोमोन नोंथांमोना असम नैबेजोंबो थाङो जोङोबो ओरै थांना बैहाय खिलाहैयो आरो ओरैनिफ्राय माबा मोनसे बानायनो नागिरदों नै नायनो हागोन आरो ओरैहाय असम गाइस उफ नैफ्राय लाखिथ'सै दसे थ' गाइस अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबोखाबाय माबे माबे जायगाजों फैदों माबेजों फैबा आं थाग्रा जायगा आंनि खुलिखौ मोनफैयो बेखौ खिथाबोखाबाय आरो ओमफ्राय जाहोनानो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ बयबो अननानै हाजासे सापर्ट खालामदो मानोना आंनाबो वाट्स टाइमा जाथारसै बारा गोबाव गैला एसेल' नांसै आरो बारा बुरजा जानांला नोंथांमोना अनोबा नैबे भिडिअ मोनसेनि गेजेरावनो खतम स्लिम स्लाम जाजोबखायो आरो ओमफ्राय गाइस नोंथांमोना आंखौ इन्टारेस्ट मोनाबाबो नायलांबाय थादो ना मा होनो नायलांबाय थाबानो जायो इन्टारेस्ट मोनाबाबो दिनै नायदाव गाबोन नायदावनो फुरा थामाम इन्जय मोनखागोन आरो ओमफ्राय मा बुंबावनो लोगोफोर बेखिनियानो बयबो सापर्ट खालामदो मानो होनोबा लोगोफोर सासे इउटिउबारनाव बिराद खस्थ' थायो मानोना भिडिअ खेबजेननायनिफ्राय लानानै आपल'ड जाजासिमाव बेसेबां खस्थ' जोंनावथ' दा बिराद नेटवार्कनि प्रब्लेम नेटवार्कआनो नाङा बिराद खस्थ' नांगौ भिडिअ मोनसे हगारनांगौ बैहाय थाङां अबेबा एखमबा बिफां गोजौ मानि गाखोना थालाबायनांगौ आरो ओंखायनो बयबो सापर्ट खालामदो खस्थ'खौ एसे खस्थ'नि फिथाइखौ जाफुंहोदो आरो थारमाने मोनसे सिमां थायो बयनावबो एसे एनै आंनावबो भिडिअ भिउसफ्रा एसे बुरजा फैबा हामगौ वाट्स टाइमखौ थाब कमप्लिट खालामनो हाबा हामगौ इउटुबनि माखासे रुलफोरखौ कमप्लिट खालामनो हाबा हामगौ बेफोरबायदि थायो आरो सासे क्रिएटरनाव ओमफ्राय गाइस मा बुंबावनो जोंनि न'आबो औवा नुहुरनाया बावनो आरो आं थाग्राया नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअखौ नायबानो सिगांनि भिडिअखौ नायदोंबानो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबसै नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामदो बाय बाय